खुलुमबाय नोंथांमोनहा बे मानसिनिफ्राय साबधान जा खोमथा मोसाहारि बिथांनि आधार कार्डनि एड्रेस बायदिबा बिथाङा रुनिखाता भुटिनालि सालबारिनि अनलाइनाव 2000 ओमफ्रायो केसआव 13000 लादों 13000 गासै 15000 जाबाय लानाया खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोलायबाय तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गोबां बाथ्रा मिथिगोन आरो गोबां बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन तो थारैनो नोंथांमोना नुगासिनो बे साननैसो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माखासे थुगायसुला गोबां सुबुंफ्रा ओंखारगासिनो नंखाय स्किल डेभेलपमेन्टनि नामाव नंखाय फ्रड फेक इनस्टिट्यूट खुलिनानै जोंनि माखासे बर' स्टुडेन्टफोरखौ माने खोमसि लामाजों दैदेनलांदों माने गोबां रां लुटिगासिनो आरो दा नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ बिनि सायाव आलफ्रेड बसुमतारी जाय बयजोंबो मिथिजानाय डक्टर आलफ्रेड सार बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों आरो बै फेक नार्सिं इनस्टिट्यूट खुलिग्रा माखासे सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय आरो स्टुडेन्टफोरखौ जोंनि बर' स्टुडेन्टफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय गोबां बाथ्रा फोसावदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला गासैबो बाथ्राखौ बुजिगोन तो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुगासिनो आरो जों माखासे स्टुडेन्टफोरनियाव बा जोंनि लाइमोनफोरनियाव माखासे ओरैबायदि थांखि थायो जाय थांखिखौ माब्लाबा समाव मावफुंनो हाया आरो बे थांखि मावफुंनो थांनायाव माखासे फ्रड माखासे फेक इनस्टिट्यूट जायफोरा नंखाय माखासे डुप्लिकेट सार्टिफिकेटफोर बानायना लानानै बै स्टुडेन्टफोरा माखासे स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय जायगा नागिरो कोचिं सेन्टार नागिरो बा गावनि सोलोंथाइ लानो गोसो जानायफोरखौ माने बुरखाय नंखाय माने बाथ्रा बुंनानै नंखाय बाथ्रा बुंनानै थगाय लांनानै गोबां रां लुटि उनाव खारो बेफोरबायदि गोबाङानो नोंथांमोना नुगासिनो दा नैबेबो फिन मोनसे जाथाय जालायबाय बे बाथ्राखौ बयजोंबो सिनायजानाय इउटुबार जों बर' हारिनि टप इउटुबार डक्टर आलफ्रेड सार बिथाङा माखासे फेक नार्सिं इनस्टिट्यूट पिबि नार्सिं इनस्टिट्यूट खुलिनाय माखासे सानैसो सुबुंफ्रा बर' स्टुडेन्टफोरनिफ्राय माखासे थाखा लुटिनानै दा गोमानानै दङ बिनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नैबे आलफ्रेड बसुमतारी सार बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिना ला बिथाङानो माने गासै डिटेल्स बाथ्राखौ खोन्थागोन सिगांग्रो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो खुलुमबाय नोंथांमोनहा बे मानसिनिफ्राय साबधान जा खोमथा मोसाहारि बिथांनि आधार कार्डनि एड्रेस बायदिबा बिथाङा रुनिखाता भुटिनालि सालबारिनि बिथाङा मा खालामदों फेक नार्सिं इनस्टिट्यूट खुलिदों पिबि नार्सिं इनस्टिट्यूट बिथाङा काजलगावनि ब्रान्च होननानै बियो क'क्राझाराव खुलिफैदों आरो स्टुडेन्टसफोरखौ एडमिशन लाहोदों बिथाङा आंखौबो बे गावनि फेक नार्सिं इनस्टिट्यूटखौ आंनि फेसबुक आरो इउटुब चेनेलाव बिथाङा पाब्लिसिटि खालामहोदों आंबो बर' होननानै जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन वाव जोंनि बर'फ्राबो बेफोरबायदि नार्सिं इनस्टिट्यूट खुलिनो रोंलायलायबाय होननानै आरो बिथाङा गावनि बे फेक सार्टिफिकेटखौबो देखायदोंमोन आरो रेन्ट एग्रिमेन्ट ना क'क्राझार बे थिथागुरि खाथियाव भबानिपुर होननाय जायगा दङ इउनिभार्सेल गेम स्टुडिअ बिनि जास्ट अपोजिटआव मोनसे बिल्डिं दं आरो बिथाङा रेन्ट एग्रिमेन्ट लालायलायनानै जोंना क्लासरुम गासिबो रेडि जाखाजोब्बाय नै बेनो होननानै माने ओरैबायदि फोथायहोदों आंबो नंगौ साननानै दे जोंनि बर' मानसि बेफोरबायदि रोंदों होननानै आङो हेफाजाब खालामदोंमोन बिथांखौ नाथाय थाङै थुङै मा खालामखो बिथाङा नै फ्रड खालामबाय स्टुडेन्टफोरनिफ्राय मिन्थिनाय बायदिबा माने जेबो फर्म फिलआप गैया जादों फर्मबो गैया पेमेन्ट रिसिप्टबो गैया आरो बिथाङा अफलाइनखौनो केसखौनो लानो हास्थायदों जाहैदों स्टुडेन्टफ्रा अनलाइन पेमेन्ट खालामनो नागिरनायाव लायाखै जाहैदों बे गिदिर एमाउन्टखौ बेयो अनलाइन जुदि पेमेन्टखौ ट्रेन्जेक्सन खालामोबा बा फैसाखौ लायोबा बिथाङा हमजागोन बेनि थाखायनो ओरैबायदि सालु बेयो अनलाइनखौ नाजावाखै जादों ओरैनो बे थाइसे थाइनै 1000 2000 बेखौल' माने अनलाइनाव लादों जाहैदों दा बे खोमथा मोसाहारि बिथांखौ गोख्रैनो जोंनि बे चिरां जिल्लानि फरायसा आफाद जेरै एबसु आरो बनसु नोंथांमोनहा
बे खोमथा मोसाहारि बिथांखौ गोख्रैनो हमनानै साजा होनांगौ जुदि बिथांखौ हमनानै साजा होआबा आरोबाव बियो गोबांथार स्टुडेन्टफोरनि लाइफ एबा सोरखौबा बेबायदिनो बियो फ्रड खालामनानै बिदिनो रां लुथिबावगोन गोबांथार स्टुडेन्टफ्रा गोरिब न'खरनि मानो होनबा बे नार्सिं कर्सखौ एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौ मोजां इनस्टिट्युटआव फरायनोब्ला आरो गोजान गोजान जायगायाव थांनांगौ जोंनि बे क'क्राझाराव गैया बेफोरबायदिया सुबिदा दा बेफोरबायदिखौनो माने बेनिफिट लायो आरो बे फ्रड खालामग्राफ्रा बेनि थाखायनो गोख्रैनो बे चिरां जिल्लानि फरायसा आफाद एबसु आरो बनसु नोंथांमोनहा थाबैनो हमनांगौ आरो साजा होनांगौ नै बिसोरनो टटेल साबसे स्टुडेन्टमोन नोंसोरो 9 जनमोन ना नोंथाङालाय मा कर्स लानो होननानै बाहाय एडमिसन लाफैनायमोन जिएनएम कर्स लानो होननानै एडमिसन लाफैदोंमोन आरो नोंथांनिफ्रायलाय बेसेबां रां लानाय जाखो बिसोर 40,000 जानो 500 खम नोंथाङा बेखौ खेबसेनो होदों ना खेबनै खेबथामाव आङो आद्रा होदों फार्स्टआव 15,000 औ 17 तारिखाव 15,000 होबाय ओमफ्राय 22 तारिखाव 15,000 औ 30,000 थांखाबाय 9,500खौ 6 तारिखाव होफैजोबबाय गासिबो केस जोबखा आरो जेबो रिसिप्ट टिसिप्ट होआखै रिसिप्ट गैया एडमिसन लानायावलाय फर्म थमबो गैयामोन जेबो खालि मोनगोनल' होनो गैया लेखा बुक बियो बायनानैसो लादो होनो लेखानि नामफोरखौलाय खिन्थायाखै जेबो खिन्थायाखै मेडामासो खोन्थादों मेडामा जाय क्लास लानो फैनाया होमबा क्लासआ बै जिडिए आरो जिएनएम एखे जादों नामा एखे ज' लादों सानथामा जिएनएम आव साबसे स्टुडेन्ट एडमिसन लानायमोन 9 जन होनदोंमोन बियो नाथाय जोङो क्लास लानाया साथामल' थगायबाय आरो जिडिआ सानै जिडिआव सानै टटेल साबा आंनि सिङाव 12 जन होनदोंमोन जिडिए ओरैबायदि थगायखादों आरो ओमफ्राय जोङो जिएनएम क्लास लानायाव सानैल'मोन फार्स्टआव 4 तारिखावमोन ओमफ्राय बेयाव सानसे क्लास लानो मोना नोंहा सानथाम सोर फोरोंफैया क्लासाव फार्स्टआव गाव लाबाय दसे बुजायबाय ओमफ्राय साननिया बे मेम रसमेरिया आइ आफायाव मावग्राया ओमफ्राय बे मेम लाफैनायाव सासे गथ'साया एडमिसन खालामनो फैदोंमोन ओमफ्राय रायज्लायनानैल' थांदों ओमफ्राय गैया बेनिफ्राय जारौआ मा कर्स लानो होननानै एडमिसन लाफैनायमोन आङो जिडिए कर्स लानो होननानै एडमिसन लाफैदोंमोन नोंनिफ्राय बेसेबां रां लाया बिसोरो आंनिख्रुइ 15,000 रां लादों बिसोरो केस अनलाइनाव 2,000 ओमफ्रायो केसआव 13,000 लादों 13,000 गासै 15,000 जाबाय लानाया ओमफ्राय जेबो रिसिप्ट टिसिप्ट होआखै आरो पेमेन्ट रिसिप्ट बियो जों रिसिप्ट बिनायाव ओरै बुंदों रिसिप्टखौ उनाव हरनोसै बे रिसिप्टआलाय मा होननानै बुंदों आरो जोंनि सिगाङावहाय रिसिप्ट हरथ्राखै आरो रिसिप्टखौ हराखै ओमफ्राय आङो माबाखौबो बिदोंमोन फर्मखौबो ओमफ्रायो फर्मालाय मा जों उनावहायबाबो खालामनो हायो बिदि होननानै फर्म फिलआपबो खालामहोखाखै आरो डाइरेक्ट फैसाल' एडमिसन डाइरेक्ट फैसा रेजिस्टाराव नाम लिरफ्लाबाय नाम लिरबाय रेजिस्टाराव फर्म थम गैया ओरैनो गैया ओमफ्रायो फैसा होनायनि रिसिप्टबो गैया ओमफ्राय क्लासबो लादोंमोन नामा क्लासआ माबा जुननि 5 तारिखाव लादों सानथाम जादों आरो सानथाम क्लास लानाय जादों ओमफ्राय सोर लाफैयामोन क्लासखौ बे मेम सासे नागा मेमा बिनि नामा रसमेरि ओमफ्राय आं बिनि टाइटेलखौ मिन्थिया आरो बावबाय बाहा मावोमोन बे डक्टरा बियो आइ आफायाव मावो आइ आफायाव मावो रसमेरि ओरैबायदि थगायखादों आरो सानथाम क्लास होनानै ब्लड खारबाय बे मेमाबो मिन्थिया जाहैदों माने बेखौबो नंगौ बायदि जेरै जोंखौ थगायदोंमोन बेबायदि बुंनानै बेखौबो बेबायदिनो लादों जाहैदों ओमफ्राय बेबो नंगौसो सानदोंमोन ओमफ्राय जेब्ला फन बुनानै सोंहरो लेंहरनानै रायज्लायो होमबा बेबो सोमोसो नांदों आरो साबसे मानसिखौ लोगो मोना नोंसोर बाहाय एडमिसन लानायाव आंथ' एडमिसन लाफैनायावबो आं रावखौबो लोगो मोनाखै जोंहा ओमफ्राय जोंहा बे मास्टार खोमथायानो ना खोमथा मोसाहारि जेब्ला बे खोमथा मोसाहारि जेब्ला आङो दस्रा नोंनि स्टाफनि टिचारफ्रा मय थांखो माथो नोंखौल' लोगो मोनो जेब्लायबो माबा मोनसे रायज्लायनो नागिरबाबो नोंखौल' लोगो मोनो होनना बुंबा बियो होनदों बिसोरो दस्रा खामानिफोरबो मावो नालाय डिउटि दं नालाय ओंखायनो फैनो हायाखै बिनिखायनो आंखौल' लोगो मोननाय जायो नोंसोरो दाउट लानो नाङा बिदि होनना बुंदों नोंहालाय मा कर्स लानो होननानै एडमिसन लाफैनायमोन आं जिडिए कर्स लानो होननानै
GDA कर्स बेसेबां रां लाया नोंनिफ्राय ओरैनो केसआव 2000 ओमफ्राय अनलाइन 5000 लादोंमोन केस 2000 अनलाइनाव 5000 टटेल 7000 थाखा लांनाय जाबाय आरो ओमफ्राय नोंबो क्लास लाफैदोंमोन बाहाय आंबो क्लास लाफैदों आं साननैल' लानो मोनदों नोङो साननै आं माने बेस्थ'मोन नालाय नोङो बाहाय एडमिसन लाफैनायाव सोर सोर मानसिफोरखौ लोगो मोना आं लोगो मोननायाव लोगो मोनजेन फैनायाव खालि खोमथा मोसाहारिखौल' लोगो मोनदों सासेल' आरो सासेल' थ' नोंथांमोना थारैनो नुखाबाय बेवहाय माखासे फुल डिटेल्स आरो गोबां बाथ्राखौनो नोंथांमोना बुजिखाबाय दा डक्टर आलफ्रेड सार बिथाङानो फोरमायबाय थ' अब्ला नायदो बे जाय माखासे सुबुंफ्रा नंखाय पिबि इनस्टिट्युट खुलिनानै फेक इनस्टिट्युट खुलिनानै आलफ्रेड सारनि माखासे चेनेलनि गेजेरजोंबो फेसबुक पेजनि गेजेरजोंबो इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो पाब्लिसिटि खालामहोदों बा बिथांमोननि माखासे जे इनस्टिट्युट बेखौ माने रायजोफोरनि गेजेराव मिथिहोनो दा बिथांखौ पाब्लिसिटि खालामहोदों पाब्लिश खालामहोदों बिथांमोननि थांखियानो जाहैबाय बेखौ नुनानै स्टुडेन्टफ्रा गोसो बोनो हायो आरो स्टुडेन्टफ्रा जेसेबां हायो बिथांमोननियाव एडमिसन लानो हायो माने मा होनो बेखौ कास्टमार बोनो थाखाय बिथांमोना आलफ्रेड सारखौ माखासे पलिसि खालामदोंमोन बिनि सायाव माने मा होनो सिकार खालामदोंमोन दा नाथाय थाङै थुङै बियो फेक ओमफ्राय दा मानसिफोरा फैसाखौ जानानै गोमानानै दं दा बेखायनो आलफ्रेड बसुमतारी सार बिथाङा खावलायदों दा बिथांमोनखौ जेरावखि नुवा जेरावखि थाया बिसोरखौ गोख्रों एक्सन लानांगौ आरो बर' माहारि आफाद जाय बर' फरायसा आफाद मोननै दङ बनसु आरो एबसु बिथांमोनखौबो सार बिथाङा खावलायदों डक्टर आलफ्रेड सार बिथांमोनखौ नागिरनांगौ जाय पिबि इनस्टिट्युट खुलिनानै जोंनि माखासे लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों माने लामा आन्दायहोनो नागिरदों थाखा लुटिनो नागिरनाय बैसोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो नागिरदों दा बेखायनो जों बयबो लाइमोनफ्रा बयबो स्टुडेन्टफोरा सांग्रां जा बेफोरबायदि माखासे डिटेल्स बाथ्राफोरखौ मिथियालाबासिनो बिनि गुदि खोथाफोरखौ मिथियालाबासिनो बेफोरबायदि नंखाय फ्रड फेक बेफोरबायदि इनस्टिट्युट खुलिनाय स्किल डेभेलपमेन्टनि नामाव गोबां बाथ्रा फोसावोब्ला नोंथांमोना बेफोराव खोमासुननाङा आरो गोसो होनाङा बेफोराव बांद्राय आगान होनो नाङा मानोना जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय गावनि लाइफखौ साक्सेस खालामनो थाखाय गोबां माने मिजिं थायो गोबां थांखि थायो सोरबा मोजां लामा दिन्थियोब्ला हामगौ आंहा बेफोरबायदि गोबां खैफोद ओरैबायदि माने आंहा स्किल दङ बेफोराव मासे कचिं लानानै आं जुदि माबा मोनसे खालामनो हायोब्ला आंनि लाइफनि थाखाय बिराद मोजां जागोन लाइफआव आं फिउचाराव माबा मोनसे जाहैनो हागोन दा बेफोरबायदि गोबां मिजिं थायो दा बैफोरखौनो खाबु लानानै जायफ्रा थांखि गोनां बैफोरबायदि स्टुडेन्टफोरखौनो खाबु लानानै फेक इनस्टिट्युट खुलिनानै फेक माखासे कचिं सेन्टार खुलिनानै स्टुडेन्टफोरखौ जोंनि बर' लाइमोनफोरखौ माने गाज्रि लामाजों दैदेनलांनो नागिरदों दा बेफोरबायदि सुबुंखौ नागारोब्ला मा जागोन दा बेफोरबायदि माखासे नंखाय थाखा लुट्रिग्रा माखासे दुथां सुबुंफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' समाजनि गेजेराव दोनबाय थायोब्ला मा जागोन इयुनाव जोंनि लाइफ जोंनि स्टुडेन्टफोरनि लाइफखौ जोंनि बर' लाइमोनफोरनि लाइफखौ मा खालामगोन बिथांमोना दा बेखायनो नोंथांमोना एसे सांग्रां जादों स्टुडेन्टफ्राबो दा जोंनि माखासे लाइमोनफ्राबो सांग्रां जादों बेफोरबायदि नंखाय बाथ्रा फोसावनायफोराव गोसो होनाङा बेफोरबायदियाव आगान होनाङा बेफोरबायदि जे जाया मोनसे जुदि इनस्टिट्युटआव बा मोनसे कचिं सेन्टाराव थांब्ला नोंथांमोना जुदि बेवहाय माखासे पारमिसन गोनां बेवहाय जुदि सरकारिब्ला बेयाव प्राइभेटआनो जा बेवहाय नोंथांमोना थांनाय लोगो लोगो बुजिखायो आरो बे पाब्लिसिटि जानाय लोगो लोगो बिनि माखासे डिटेल्स बाथ्राफ्रा ओंखारखायो नाथाय जेथिया फेक फ्राउड जुदि इनस्टिट्युटनि नामाव जुदि पाब्लिसिटि खालामब्ला बियो डिटेल्स बाथ्राखौ मिथिया डिटेल्स बाथ्रा खोन्थाया माबा मोनसे सोङोब्ला बे उनाव जागोन उनाव खोन्थागोन दा बेफोरबायदि बाथ्राखौ माने बुंखायो आरो नंखाय माखासे फेक इनस्टिट्युट खुलिग्राफ्रा फेक माने कचिं सेन्टार बेफोरबायदि स्किल डेभेलपमेन्टनि नामाव नंखाय सेन्टार खुलिग्राफ्रा दा बेफोरबायदि डिटेल्स बाथ्रा खोन्थानो हाया बेखायनो बिसोरो थाखा लुटिग्रा सांग्रां जादों लाइमोनफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखाबाय आरो नोंथांमोना हाजासायै शेयार खालाम बैसोर सानै सुबुंखौ जाहाथे हमनो मोनो आरो हमनानै
बेसोरखौ गोख्रोंसे गोख्रों साजा होनाया इयुनाव जोंनि बर' लाइमोनफोरखौ जोंनि माखासे बर' स्टुडेन्टफोरखौ बेफोरबायदि माने नंखाय फेक बेफोरबायदि इनस्टिट्यूटनि नामाव खुलिनायनि नामाव फेक माखासे स्किल डेभेलपमेन्ट बा फेक माखासे कोचिं सेन्टार खुलिनायनि नामाव थाखा लुटिनो हाया फैसा लुटिनो हाया जोंनि लाइमोनफोरखौ माने गाज्रि लामाजों दैदेननो हाया बेखायनो नोंथांमोना नै बिसोर सानैनि थाखाय भिडिअखौ शेयार खालाम नोंथांमोनाथ' गोबां नुदों आं सिगाङावबो बिनि सायावनो गोबां भिडिअ बानायदोंमोन गुबुननि नाथाय दिनै नैखौबो नुदों बेवहाय नोंथांमोना बुजिबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बेयाव गोबां बाथ्रा बुजिखाबाय गोबां बाथ्राखौनो नोंथांमोना बुजिखायो बेखायनो सांग्रां जादो दा बे माखासे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय